लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांखौ दिनैनि बे गोदान भिडिअ फिन बरायबाय जाय बिथांमोनहा गोदानै आंनि चेनेलाव भिजिट खालामदों नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो लोगोसे नोंथांमोननो जायफोरनो आंनि मबाइल नाम्बार एबा कन्टेक्ट नाम्बार नांगौ नोंथांमोनहा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायनानै हो अब्लानो नोंथांमोनहा आंनि मबाइल नाम्बारखौ मोननो हागोन आं दिनैनि भिडिअआवबो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन आं गोबांथार भिडिअआवनो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होदोंमोन दाख्लैसो बावैसो आङो फिन बे जाथायनि सोमोन्दै भिडिअ आपलोड खालामनायावबो आङो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ भिडिअनि गेजेराव होदोंमोन दा नोंथांमोनहा अब्लाबो भिडिअखौ आद्रा खिद्रा स्किप खालामनानै नायोना ससे ससे स्किप खालामनानै बेनि जाहोनाव नोंथांमोनहा नाम्बारखौ मोननाय जाया दा बेनिखायनो भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम क्लियारलि नायोबा नोंथांमोनहा आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ सोंनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोनहा भिडिअआवनो मोनखायो नङा होमबा आङो भिडिअआवनो गोबां भिडिअफोराव आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होबोनाय जाबाय दा BBWA आफादनि नोंथांमोनहा मबाइल नाम्बार सोङो नङा होमबा दा आंनि नाम्बारखौ लाबानो नोंथांमोनहा BBWA आफादनि नाम्बारखौ लानायानो जाखाबाय मानो होननानै बुङोब्ला आं अलरेडि BBWA बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि GS का नोंथांमोन जेनेरेल सेक्रेटारि का बेनिखायनो नोंथांमोनहा आंनि नाम्बारखौ लाबाबो जागोन आङो आफादगिरिनि नाम्बारखौ आं शेयार खालामनाय जानाय नङा माने गुबुन सासे व्यक्तिनि नाम्बारखौ आङो आफादनिबाबो शेयार खालामनो हाया बेनिखायनो आं आंनि नाम्बारखौ बे भिडिअनि गेजेराव होनाय जागोन नोंथांमोनहा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम होलांबानो जाबाय दिनैनि बे भिडिअ लाबोनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बा गुबै थांखियानो जाहैबाय नोंथांमोन बावैसो सिगां 25 डिसेम्बर थांनाय 25 बे क्रिसमास डे खालि जोंनि माखासे बर' सुबुंफोरा बा बर' दुखुथिया बर' सुबुंफोरा बेंगलर एबा बेंगलराव खामानि मावनो फैनाय बिथांमोनहा माखासे थगायजानानै माने हुसुरावहाय लांनानै बिथांमोनहा बुख्रुबहैजादोंमोन आरो गोबां थाखाफोरबो होनांदोंमोन बिथांमोननि जाथायखौ आं सर्टलि खोन्थानो नाथाय आङो गासै नोंथांमोननि कमेन्टखौ पिक खालामनो थाखाय एबा नोंथांमोननि कमेन्टनि फिननायखौ होनो थाखाय आं नेक्स्ट भिडिअ लाबोगासिनो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनहा नोंथांमोननि गासैनि कमेन्टनि बा नोंथांमोननि सोंथि बा नोंथांमोननि सोंनाय बेनि सोमोन्दै आङो गुवारै मोनसे भिडिअ लाबोगोन आं गाबोननोबो लाबोनो हागौ बेनि थाखाय नोंथांमोनहा बेखौ नेनानै थाथ'बानो जाबाय नोंथांमोनहा गोबांथार जोंनि BBWA आफाद एबा आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामगासिनो दं बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय एबा BBWA आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय नोंथांमोननिसिम दा जोङो दिनैनि भिडिअआवहाय बिथांमोनहा मा रोखोमनि बुजादोंमोन माखासेया गोबां माने रोखोमनि बुजादों दागो जाजोबनाय बिथांमोननि भिडिअखौ आङो सर्टलि दिन्थिगोन नोंथांमोननो आरो माखासेया माने जाय बिथांमोनहा बुरजा आघात जायाखै आं बिथांमोनखौ दिन्थिनाय जानाय नङा जायफोरा माने गोबां आघात जादों बा दाग जालायनाय बुजादों बिथांमोननि सर्ट भिडिअ दिन्थिनो सानदों दा बिथांमोननि मुंफोरखौ खोनासंदो आं गासै 8 जननि मुंफोरखौ नोंथांमोननो फिन खेबसे फोरमायहरनो सानदों मनरेश ब्रह्म बिगराज बरगयारी डमिनिक नार्जारी जैतुन इस्लारी बानजाय इस्लारी जारां नार्जारी रयेल इस्लारी बिनिफ्राय जिरेन हाज'वारी बिथांमोनहा 8 जन बेवहाय 7 जनाहाय चिरां डिस्ट्रिक्टनि बेनिफ्राय नैबे जिरेन हाज'वारीया माबानि क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगावनि बिथाङा दा बिथांमोनहा ओरै जादों माने मेजेस्टिकनिफ्राय बिथांमोनखौ लेंहरदों बिथांमोनहा मेजेस्टिकआवनो गारि गाखोदों बास मानो बै दुथांफोरानो बिसोरनो बासनि खरसा थांनायनिखौ हरदों गोबांथार पेमेन्ट होगोन होननानै सानसेयाव 700 रुपिस होगोन होननानै बिथांखौ फुस्लायनानै थगायनानै लेंहरदों मेजेस्टिकनिफ्राय बिथांमोनहा सेटेलाइट फैदों सेटेलाइटनिफ्राय बिथांमोनहा हुसुरसिम गारि गाखोलांदों हुसुरनिफ्राय सासे दुथाङा बिथांमोनखौ मारुति भेन लानानै पिकआप खालामफैदों दा बिनिफ्राय लांनानै बिथांमोनहा हुसुरनिफ्राय मोनसे गोथौ जायगायाव लांदों कृष्णागिरि होननाय जायगायाव हुसुरनिनो कृष्णागिरि होननायाव बाहाय जोबोद गाज्रिखा सिगांनिफ्रायनो कृष्णागिरि होननाय जायगायाव मोनसे हाग्रा बारियाव लांदों बा हाजो खाथियाव लांदों जाहैबाय बिनिफ्राय बेवहाय मोनसे न' दङमोन माने फाक्कानि न' माने बै आबादारिफोरनि न'फोरबो जानो हागौ बियो बा बिसोर बेखौ दा इउज खालामो बेवहाय लांनानै दर जोबथेनानै बा दर फांथेनानै 15 जनसो सुबुंफोरा फैनानै बिसोरखौ दुमदाखाल खालामफैदों बा गोबां गाज्रि रोखोमनि बिथांमोनखौ आघात जालायनाय बा जखम जानाय बुफैदों बेनिफ्राय बिथांमोनहा जायफोरा न'खरनि बेनिफ्राय बिथांमोननावहाय रांबो दाबि खालामदों 20,000 सासेयावहाय दा जाय बिथांमोनहा बे समावहाय न'खरनिया इमिडियेटलि रांफोरखौ गथायहरनो हादों बिथांमोनहा खम बुजादों जायफोरा लेट जादों रां हरनायाव गोबाव जादों
बिथांमोनहा गोबांसिन बुजादों बेहायनो आगारा गोबां मोननाय जादों नाथाय अबथिरा हाखु दाखु बेफोरबायदि समावहाय 20,000 रां जोंनि गैयै नखरा जों बायदि गोरिब नखरा 20,000 रां बुथुमनानै हरब्रबनांगौआ जोबोद गिदिर खोथा दा जोबोद दुखुनांथाव जाथाय बियो आरो बिराद गिदिर दा बे जाथाया गोबां गिदिरानो जोंनि रायजो राजाफोरा माखासे सिरियास लायाखै गोबांफोरानो दा बेनि सोमोन्दै आं फिन नेक्स्ट भिडिअ दिन्थिगोन दा नोंथांमोनहा माबायदि बुजादों बे भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय दा दिनै बेखिनियानो नोंथांमोन दे बिदिब्ला नोंथांमोनहा बे बुजानाय भिडिअखौ बा दाग जालायनाय बा आघात जानाय भिडिअखौ नायलांबानो जाबाय गोजोन्थों नोंथांमोन नायलांदो दानिया बे फंबायना मोखाङा बुजोबनाय मोखाङाव गोबां बुजादों नायदो बिराद गाज्रि रोखोमै बुदों बिथांमोनखौ जोबोद दुखुनांथाव बेफोरो आरो नैबे बिथां सासेना हाथायाव आघात मोनदों माने सौजाबनाय जानानै माने ओरै हाथायावहाय गोबां आघात मोनहैदों जिदों एसे खुगा सिङावहाय बिराद अननाय आरोखि बेफोरो आरो नैबे फंबायाथ' गोबाङानो बुजादों बे दाफोनायावहाय मोखाङाव बेना खोमायावबो देगारजों सुदों होनदों बेनिफ्राय बिथांखौ जोबोद बुनाय जादों आरोखि बेनो बांसिन बुजादों बे फंबायानो नायदो बिखुंथिंबो उदैयावबो दंमोन दा बेखिनियानो नोंथांमोन